आंनि चेनेलाव बरायबाय दिनैनि भिडिअआ आंनो जोबोद स्पेसियेल जागोन मानो होनोब्ला आंनि लोगोफोर फैगासिनो क'क्राझारनिफ्राय जोंहानाव आलासि जानो ओमफ्राय बेनिखायनो आङो उनाव नायनो थाथोंसै मेम'रि थाथोंसै होननानै भिडिअ बानायनोसै आरो दायो सोर सोर फैयो नायबाय थादो नोंथांमोना मा मा जाहोयो मा मा ओंख्रि सङो सोर सोर फैयो बिदिबा नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायलांबाय थादो आलासिफोरा गबरथना मोनबायानो दायो आङो लामासिम नेहैनोसै आरोना जोंहा न'खौ नुनाय नङाना बारलांबा फैफिननांगौ जागोन आलासिफोरा मोनफैबाय फै लोगोफोर लोगोफोर फै दाउलादाव गुफुर दाउलादाव गुफुरमोन थाइगिर माबायदि बेखौ सावगोन मैथाजों खांख्राइ संगोन खांख्राइखौनो लेमा खांख्राइखौनो माबायाखै ओरैबायदि सेक्रेट लोगो दं मा जायो लोगो दं गोसा जाबाय हाराव खारथाव जि गोथाव गोथाव जाग्रा होदों गैजोबा जोंना गोथाव गोथाव लोगो दे जाग्रो लोगोफोर फुजा जादों नामा इयाव फुजा जादों फुजा मेला नानि मेला ना नुफेरै ओरैनो गसाइगाव टाउननिया थुमब्रे होननायखौ खांख्राइजों मैथा हरनाय मा लुदु ya बिरखाङा जेनखासिगोन आरो डाइरेक्ट ख्र' ख्र' जेनखासिगोन इयो ओइलायथो दाबो ओंखाराखैनो बेयाव सुस्मिताया जेनगोन सबायजों दाउ इखादो खांख्राइ आं संनाय लाजिनांगौ फुरा हिट जाखादो खिन्थु आं संनायालाय बिथाङा मोनसिगोन संबाय आलुखौ सुखांबाय ओइ नो नोंना आलुआ नोंना आलुआ आंना आलुआ हट संहैथां संहैदो दाबो जेनाखै ना गोदान जाफिनबाय सोर जेननाय नों जेनदों ए मा आं मा मिथिगौ नोंखौ जाबावगोन नामा होननानै नोंलाय खनसे जाखांना थांबायमोन नालाय जाफिनसै दे लोगो नोंनि खुसियानो आंनि खुसि सबाय ओंख्रि मोननायनि साखिन थांनोसै जोंहा जाबाय खारै ज्रोम मोनबाथाय संख्रि होना होबाथाय खारै खारफिनो नामा आदै सबायजों दाउजों अनलाजों दाउजों संनो रोंगोन ना आगै नोंखुनजो हले संनो खावनो गोरों बिहामजो नागिरबायो रोंगौब्रा नै संगासिनो जाबाय जाजागोन बादरनि खमायाना बै मा जायो ओमफ्राय आं एफा खस्थ' जानांगौ आरो साखिनायाव ओइ इदिखौ लानानै थुदोब्रा जों साखिनोसै औ बिखाखौ माया जायो होननानै दोन नायलाय ना मा होनदों मानो लाना फैदे दिस इज मादै
가루 잡았지 그만. 이리면 자가이면 나. 이리면 자가이면 시키나. 야, 돼. 됐다. 지, 만자래. 마 부자들 해, 그렇지. 이라 마 부자들. ăn vào nó khá đỉnh. Có cho tôi lên được không? 싫은 건 그냥 사는 거 해시 뭐가 아니. Phép sẽ đây. 나 비를 타이트 사는 거. Vào đi. 그러니까 때리자 그래. Khi bây giờ đồng người mẹ cười thứ thứ ăn chứ được. Các bạn khi mà đồng lắm thì bé sẽ là đồng nhà. 네, 이제 잡힌 배도 없었던 거. 이제 봐자. không ra đó các bạn nhìn cái là các bạn. Ăn là có sống xin mà. Ăn là xin dây đã. 그러니까 이제 정글. 이 금은자는 알아 되게 편해요. Xin không ra hả? Mà nếu mà ra này nó ăn được không dạ. 매우 카레가. sao nó có được khả năng không rẻ nào? 나 타이트로 하는 거야. Ăn tự tương bây giờ đúng không? Cái đó có khả năng gì? Với mà đi. 헤이. 우연 까. Onsuma makeup artist. Ini nak. 지라이. 릭샤 탄다. 그래도. 맞고. 야, 그게 서서는 마마. 마트 모자 먹죠? 뷰티 플러스잖아. 마마자 하는 그 또하인 벤문 खालामनानै लेंहरगासिनो खिन्थु फैथारबाय आरो जोंथ' बुस्थि लेंहरबायना खनबेसे लेंहरदो दे आङो फैनोबो गोसो गैयाबा थानो हायामोन नामा माने आंना मोनसे खामानि दंमोन ना ओंखायनो फैनो हाया जादों गेरेज गारि गेरेज मावो नालाय ए ओंखायनो फैनो हाया दे जदो आं गुल्ला लायनोसै गुल्ला जादो लोगोफोर सासे लोगो मेरी जादो फुजा रोन नामा इदिखौनो इउटुबार अनसुमा इउटुबार आं खेबसे बाहाय बुङाखै है नै आंखौ नुदो नै खेबसेया बुङो हाय बोरै मोनदों जोंखौ मोजां तरमोन नामा इयो सोरनि एक्टर दे और हमारे जो नींबू नहीं लेके आए तुम ये सोर एक्टर दे सिनायगोन ना सिनाया नायनाय पानी भी लेके आना ठीक है ये एक्टर ब्रा अनसुमानि फिल्मनि अनसुमा डाइरेक्टरनि एक्टर एक्टर ले आया Siti, kita pun naik mana ekor kan sini kedani. Ini kami, ini ekor lagi sini sekarang kan na. Sahat itu sebab lang bawa nak lagi. Hi friends. Hi friends. Kau mati lo. Kailan ang pas na binanong mabili na kala. Cha, Nanti ang magulang din sana. Ang dengar pe? Lo sabi na. dami. Lo sabi na. Lemon, nunggu di mana? Lain Nunggu di mo. mana? Ano kasi o mabili gurang mo na nga. Ito. सोरनो माबायदि नेगोन आंजों जागोनसो माबायदिखौ लागोन अमा बेदर सावनाय मा मेनो नागिरदो ना सिरि दावहानोबा सिरि गाबखौ मा लायो दे नाखौबो लगायफादो र' बेखौनो बुङो ना मेनाय हा खावसेमोन खां
बेसेराखौ थाखुमाबाय बेले बेले बानलायनोसै नामा दाहायनिफ्राय सायाव हरसै ओमफ्राय माबाखौ गोमोरनायाथ' गोमोरखागोन टेन्टेना थफ्ला टाटा सानखौराङा दासो स्कुलनिफ्राय फैदो बिनि बेग गोदान एसे गोबाव जाबाय आरो आं अर्डार खालामनानै होदोंमोन बायगौ बिथाङा घरि गोदान गानदो हेन्डसाम बय नामा रेजार जानो नागिरदों नामा औ नै जोंहा फंबाय बियो दासो स्कुलनिफ्राय फैदो जाग्रा आदार नागिरसिगोन Kau nama. Ini bu mobilau akayaw iPhone later. Gua ada maldar. Ibu maldar. Nokia ya baru Nokia. Kamdan sey. Kuma saunai dabular. Maita zakarai sobai dadau. Naminai. Onlade kaikir. Kamdan spray lagi. Oh. Ah, may bakren deh. Papa, soalnya lang main sama papa. Bapak bisa dua bel Iya. Bener semua ada jenis tak. Sudah ada seng dah. Saya Nah, cuma ada. sampai jadi mengalai. Ini banget. Sunang tanah nih. Tuh bah. Kau ada lu cuma sih. Ekstra besar deh.
आं नों बिखा मोजां मोनो नालाय बिखा होनानै नै आङो दाउ बिखा दरसेल' मोनजाबानो आंनो एख' नांला आंबो साखिनायाव बिखा मोननायाव आङो आलु मोनबानो आलु मोनबानो मा मोनबा आलु फानलु ना मा नोंसोरो आं आलु होनो बानलु मेंबायलां बारा नाङाखै आंनाव दे ओंख्रि रानग्रा जा हांगुरां ओंख्रि रानग्रा जा गोथाव जायाखैना मामिनाया नोङो गोथां मोनजादो थाव बारा टाटा आइखौबो फानदो गाव किक गानो लाजिनानै इखौ किक गाहोनो लाबोदोब्रा इयो नंगौ दे थांदो टाटा चिरांनिनो आंनो मोसाबाय थाग्राया इनोब्रा दे एकदम जानो ममिनो बायदि नुबाय थाबाय आङो बङाइनि ओमफ्राय इखौबो सोरबायदि नुदो होनदोंमोन ओइखो आब'दुर माबायानो ना ओजों गसाइगावआनो ना टाटा बा गावा ओं खस्थ' नङा बोरै मेहरथेलाय रब्रा लोगो गारि सायावसो गाखोलांगासिगोनहाय लिपस्टिकखौसो देखायलायबावो नामा जाना फैना बरिं मोनजोबनाय नामा जासोनानै फैनानै बिराद मोजां आं नोंसिनि जायगाखौ बिराद फसायबावदोंसो माखै खाबानो मोनो बिदि लामा खाथिखौ मोजां खाबानो मोनो नोंलाय थैयासोमोन भिडिअ खालामदो जाबाय बा आंनाथ' बे स्टाइला थाखाथारो थांफिनदो खेबसे लोगो थालायदो होमबालाय लोगोफोरा थांसै नामा होनलाय एफा खममोन आरो मानसि माखा माथो गारियावनो जायगायानो दा फट' लानांगौ ना ज'नो थांनो नागिरबावबाय टाटा थांदो बाजै मेरि बिरखाङालाय बिरखां तनरा सेल्फिस नरिता सुइटि फुजा सोमोनांथाव ओमफ्राय आदै टाटा थांदो कि खबर हेल' हियाइसिल बाय बाय बिरखां इजों नोंजों समायथारगोन
आनै आलासि थांखांनानै इदि अबस्था फेन गंनै होनानै जिरायनाय ओइ गुल्ला जाखुमादो